दाहाल सावथुन दिहुनदों बिराद मिनिंफुल जादों आङो दिनैहाय नायबाय फिल्मा एकदम मिनिंफुल हार्ट टाचिं आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना बयबो बेखौ सिनेमाखौ नाय दिनै नोंनि जोनोम सान नोंनो मा नांगौ बुं आं सोरनिफ्राय लाबोगोन नोंसा लाबोयाबा बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावखुंग्रि होननांगोन दा बेनि गेजेरावबो दिनै लेहेर फिल्म प्रडाक्सननि दाहाल सावथुनखौहाय नोंथाङा फाव गैयाब्लाबो बे फिल्मखौ दिनै हलाव नायबाय नायनानै माबायदि मोनखो गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गुड इभिनिं एन्ड साबायखर आङो दिनै थेंक्स होनो सानो लेहेर फिल्म प्रडाक्सन जे दाहाल सावथुन दिहुनदों बिराद मिनिंफुल जादों आङो दिनैहाय नायबाय माने बिराद गोबावनिफ्रायनो आङो एक्साइटेड जानानै दंमोन नायनो थाखाय ओमफ्राय दिनै नुनानै जोबोद माने फिल्मा एकदम मिनिंफुल हार्ट टाचिं एन्ड बिराद नोंथांमोननो लाइक बायदिसिना मिनिं होगोन आरोना लाइक थासारि जे गामि ओनसोलाव जाबाय थायो थ' आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना बयबो बेखौ सिनेमाखौ नाय आरो बिनिफ्राय मिनिं एसे सोलोंनानै ला आरो मोनबां